बे समाव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव रादाब। नोंथांनि नखराव दासिमबो रेशन कार्ड गैया नामा? एबा नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय आरज गथायनो सानदों नामा? जुदि नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय आरज गथायनो सानदोंब्ला बे रादाबा नोंथांनि थाखाय। जायनि नखराव दासिमबो रेशन कार्ड गैया बिसोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। आसाम सरकारा बे समाव मोनसे गिदिर रादाब फोसावदों। रायजोनि गासै 6 लाखनिबो बांसिन नोगोरारिफोरा गोदानै रेशन कार्डखौ मोनगोन। जायनि नखराव रेशन कार्ड गैया बै नखरफोरा दिनैनिफ्राय मोननो हासिगोन गोदान रेशन कार्डखौ। नंगौ, रायजो सरकारा आसामनि गासै 6 लाखनिबो बांसिन मुलाम्फागिरिफोरनो गोदानै रेशन कार्ड होनो थिरांथा लादों। 15 डिसेम्बर थामहिनबा दिनैनिफ्राय आसामनि मोनफ्रोमबो जिल्लाफोराव रेशन कार्ड एप्लाइ खालामनायनि हाबाफारिखौ जागायदों। बे रेशन कार्डनि गेजेरजों नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाया 5 केजि माइरं मोनगोन। बे समाव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव रादाब। नोंथांनि नखराव दासिमबो रेशन कार्ड गैया नामा? एबा नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय आरज गथायनो सानदों नामा? जुदि नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय आरज गथायनो सानदोंब्ला बे रादाबा नोंथांनि थाखाय। जायनि नखराव दासिमबो रेशन कार्ड गैया बिसोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। आसाम सरकारा बे समाव मोनसे गिदिर रादाब फोसावदों। रायजोनि गासै 6 लाखनिबो बांसिन नोगोरारिफोरा गोदानै रेशन कार्डखौ मोनगोन। जायनि नखराव रेशन कार्ड गैया बै नखरफोरा दिनैनिफ्राय मोननो हासिगोन गोदान रेशन कार्डखौ। नंगौ, रायजो सरकारा आसामनि गासै 6 लाखनिबो बांसिन मुलाम्फागिरिफोरनो गोदानै रेशन कार्ड होनो थिरांथा लादों। 15 डिसेम्बर थामहिनबा दिनैनिफ्राय आसामनि मोनफ्रोमबो जिल्लाफोराव रेशन कार्ड एप्लाइ खालामनायनि हाबाफारिखौ जागायदों। बे रेशन कार्डनि गेजेरजों नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाया 5 केजि माइरं मोनगोन।